मैयानिफ्राय जिहेतु मिरु ब्रह्म धोरोम आफादनि जानो गोनां बोसोरसालिया जथुमा बेयो मोनसे फिक्स डेट जाखाबायमोन। बे समाव नोंथाङा आरो नोंथांनि मुंखौ लानाय जादों जे बे मिरु ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुमाखौ नोंथांनि खावलायनायाव सानथाम फावसायफिननानै समखौ थि खालामनाय जाबाय। बेखौ मानो फावसायनो थिननाय जाखो बेनि सायाव मा फोरमायगोन? दिनै बर' कसारि अनसाय गाहायारि खुंथायनि जानि अफिस बेवहाय खौरांगिरि नोंथांमोननि खाथियाव बेखौनो मिथिहोनो लुबैयो। खौसेथि बर' सुबुं आफादनि जानि बोसोरसालि जथुमा लांहिन कार्बि आंलंनि 25, 26, 27 फेब्रुवारियाव 2022 मायथाइयाव खुंनाय खोथा। बेनि थाखाय बानजाय आफादा गासिबो माने साखाफोरा बानजाय आफादनि खामानि मावनाया जथेस्थ आवगायबाय आरो बेवहाय दिल्लीनि आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोना लिंखाबाय। दा बिथांमोनजों जोङो बर' कसारि अनसाय गाहायारि खुंथाया जों जयै खामानि मावो। बिथांमोना होनबाय जे सदौ ब्रह्म धर्म परिचालना समितिनि जानाखि बोसोरसालिया जथुमा नैबे बाक्सानि जानाखि खख्लाबारिनि खाथियाव हुजुवा होननाय जायगायाव 25 फेब्रुवारि, 26 फेब्रुवारि, 27 फेब्रुवारियाव बिथांमोनाबो खुंनो लादोंमोन। दा जोङो लांहिननि कार्बि आंलंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि जा बानजाय आफाद गोबां खामानिखौ आवगायबाय। ओंखायनो नैबे जोंनि जानाखि इउबिपिनि बोसोरसालि जथुमायाव गुबुन जिल्लानिफ्रायबो जाहाथे फैनायफ्रा ब्रह्म धोरोमारि जानाखि सिबियारि गोरों गोरा बर' रायजोफोरा जाहाथे फैनायाव एसे उसुबिदाखौ जोङो नुनायाव जोङो सावरायबाय थादोंमोन। दा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, मानगोनां गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना जे बोरैहाय बानजाय आफादखौ बोरैहाय मिरु आफाद माने बाबा अमरेन्द्र ब्रह्म, बाबा जगत चन्द्र ब्रह्म बिथांमोनजों सावरायनानै बेखौ बोरैहाय आगोलाव लाबोनो हायो ना उनाव लांनाय जायो बे खोथाखौ आंनो जोंनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मिनिस्टार बसुमतारी बिथाङा जे सावरायदो बेखौ बोरैहाय एसे आगोलाव लाबोनो हायो नङाबा एसे उनाव लांनो हायो बिथांनि निर्देशआव आङो सेन्ट्रेल कमिटिनि बाबा अमरेन्द्र ब्रह्म बिथांमोनजों सावरायबाय थादों। गोबां ब्रह्म धोरोमारि गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायबाय थादों। बिथांमोना जों होनबाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननायनि उनाव गिबि खेब होननांगोन जदियावबो जोंनि बोसोरारि जथुमाया 8थि बोसोरसालिया जथुमा जागोन, नाथाय काउन्सिल मोननायनि उनाव बियो गिबि जानोसै। ओंखायनो जोंनिया माने नेपालनि, वेस्ट बेंगलनि, बांलादेशनि, बेनिफ्राय त्रिपुरानि आरो जोंनि जेसेबां जिल्ला कमिटिफोर दङ बिथांमोना फैनायनि थाखाय जों लाहार फाहार खालामबाय। बेवहाय ब्रह्म धोरोमारि जायनाखि जोंनि बर' दैदेनगिरि रायजोफोर बिथांमोना फैनो लुबैनाय बिराद मोनसे लुबैनाय दङ। ओंखायनो जों नाजादों। दिनै नाजानाय लोगो लोगोनो जोंनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सदौ ब्रह्म धर्म परिचालना समितिनि मिरु आफादनि बिथांमोना जोंनि खावलायनायखौ लाखिनानै बिथांमोना मेलखौ सानथाम फालिदों। दा 28 फेब्रुवारि आरो 1-2 मार्चआव जासिगोन। एखे जायगायाव हुजुवा जानो खख्लाबारि बाक्सा डिस्ट्रिक्टआव जागोन। जोङो जोंनि काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आरो नैबे बिटिआरनिफ्राय जोंनि बर' रायजोनि जानानै बिथांमोननि दैदेनगिरि माने बुंनांगोन बिथांमोननि जानाय ग्रेटनेस आरो बिथांमोननि जानाय साननाय हनाया खोब मेचियर जों बेरखांदों, जायनि थाखाय जोंनि जानाखि खावलायनायखौ बिथांमोना लाखिनानै दिनै गासै ब्रह्म धोरोमारि बुहुमनि भारतनि आसामनि बिथांमोना बे रादाबखौ होनो हादों। बेनि थाखाय जोंनि काउन्सिलनिफ्राय लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै लोगोसे गासै नैबे बिटिआरनि बाहेरानि बर' रायजोनि जानानै
बिथां दैदेनगिरि बिसेसकै बाबा अमरेन्द्र ब्रह्म, जगत चन्द्र ब्रह्म गाहाय नेहाथारि आरो बानजाय आफादनि आफादगिरि प्रफुल्ल ब्रह्म बिथांमोना आगोमा ब्रह्म नेहाथारि बानजाय आफादनि बिथांमोननो जोंनिफ्राय गोसो सिंनि मोजां मोननाय आरो रोजा रोजा जोंनि बिजानिफ्राय साबायखर आरो सिबिनाय जोंनि मानखौ बिथांमोननो बावदों। एसेनो गोजोन्थों।